good morning. I hope you are all doing well and I'm so fine. Now I'm going to sing a song in Boro. Đây anh dwngse methai खननाखौ लादों बे मेथाइआ जादों जोंनि बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय सुबुंफोरनि मुंख्लं सुबुंफोरनि थाखाय दwngसे मेथाइ So नोंथांमोना आंनि मेथाइखौ जोबजासिम खोनासंदो Okay मेंबायना माजेला नों गिबाय नामा नोंनिनो थांखिया हारि हादरनि थाखाय जिउ बावनायमोन नोंनिनो सिमाङा बिमा हादरखौ उदां खालामनाय नाथाय दिनै नोंनि खुगायाव मानो बबा नाथाय दिनै नोंनि सोलेराव मानि मेंग्लिनाय दावथु फिसाया गाबदों दुखुनि देंखोजों नायहर जोहोलाव उदालगुरिनि लाइमोन सनाथि रुफाथि माइनाव सम्बारुमोनहा मानाय दंमोन गावनि बिखानि धोनखौ सेख'नानै फोजोबस्रांनो सोरहा मोन्थाय दङमोन नों मेंबाय नामा जोहोलाव नों गिबाय नामा दसे इमोसनेल जाबाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे इमोसनेल जाबाय जानो हागौ नङा होनब्ला ठीक दङ बिदिब्ला Thanks for listening my singing okay like share and write comments stay healthy stay safe and take care all of you love you all bye bye